खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 फेब्रुवारि 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। दान्थे बिदान्थेबो जानो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो गोब्राबै मावनांगोन। गोसोआ जोबोर आला-खाला जागोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजावबो नाथाय मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर लोरबां जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुफोर फैनो हागौ। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। आयाबो बांगोन। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै मानोबा दरसि मोननो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मोनफ्रोमबो बिथिङावनो माबा नङा माबा मोनसे जेंना नुजाथिनो हागौ। गियाननि आंखाल जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ मानोबा लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कर्कट राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो गोसोआ जिंगाया बांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खरावबो अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो नाथाय गोब्राब जागोन। न'खराव अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां बिथिङावनो गोसो दुंखांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन।
गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो नाथाय गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव दरसि दरसि साननाय फैगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजावबो गोबां मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय मोजां सोमोन्दो थागोन आरो मोजां खौरां मोननोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खाबु होनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे
बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।